Hai lwgwpwr. Good evening lwgwpwr. Reels बानायनो फैदोंमोन मादै मोनहानाव सयसिन आरोना लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि बे मनजिता बसुमतारी इउटुब चेनेलावहाय फिन खेबसे गोदानै बरायफिनबाय आरोना आसा खालामो नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जाहाथे नोंखौसो लादों आं गुमै नोंखौसो लादों थगायदों लायाखैनो थांबाय ओमफ्राय जाहाथे जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरोना आरो बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेटफोरा नोंथांमोननिसिम सहैयो आरोना रिल्स बानायनो होननानै फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनाबाय आरोना सानहाबगुलायनोसै आंबो उन्दुनानै सिखारनो रोङाखै फट' साफायदों मालाय मादैया फट' साफायदों सफैबाय आरोना एम्फौ फैखाबायहाय आंजों बानायलायगासिनो मालाय मादै मोनहा नैबे बाजै सिख्लासो आङो बाजै होनलाबायखायोहाय बाजै नङा आं बेयाव साइनबर्ड लानाय नुदों नोंसोर लोगोफोर साइनबर्ड लानाय नुदों बहा नाय आङो सिख्लाखौ बिदि होनलाबायहाय दे सोलोंसै बानायसै माखौ बानायनो होदों बै न'खराव मानसि दंना गैया दाउआ जालांबाय होननायखौ बाय मोसानोसै दुब्लि बारियाव लकेसनखौ बेलेग लानांगौहाय माथो फट' लागोन होनदोंमोन ओंखाराखै बारा गोबाव जायाखै माबायानो सफैनायानो खामानिसिन जादों अबाव थांदोंमोन आन्दोआव एसे सोलोंबा सोलोंखादो बेहा अबाव थांदोंमोन सोलोंसै दे दे साथामजों ज' दैयाबो जागोन आरो दाउआ जालांबाय होननायसै नामा दाउआ जालांबाय लोगोफोर ओमफ्राय आं मुड खालामबाय आरोना मा होनो मेथाइ दामनायखाय मेथाइ दामनाया थाबा कपिराइट फैयोना लोगोफोर ओंखायनो अफ खालामबाय आरोना आङो भइस रेकर्डखौनो होनोसै होननानै ओमफ्राय नै दायो बेयावहाय दोनथ'नोसै आरोना आङो जों दसे सोलोंनोसै आरोना लोगोफोर रिल्स बानायनो जों साथामबो बानायगोन आरोना ओमफ्राय नै सोलोंनोसै आंथ' रोंखायाखैनो आरोना लोगोफोर मालाय सानैया एसे रोंखाबायसो मादैमोनहा नै लोगोफोर बिसोरजों दसे सोलोंजानोसै आरोना ओमफ्राय नै मादै मोसानायखौ नायदो ओइ बै न'खराव मानसि दंना गैया दाउआ जालांबाय ओइ बै न'खराव मानसि दंना गैया सैमाया जालांबाय मोसाबाय आरोना सोलोंगासिनो आरोना नै जोङो सानैबाबो ओमफ्राय मेंबायानो आङो दसेनो नुगोन आरोना लोगोफोर आंनि इउटुबाव नुगोन फेसबुकआवबो नुगोन सर्टखौनो फार्स्ट हगारगोन आङो ओमफ्राय नैबे ब्लगखौ एसे उनाव हगारनोसै इडिट खालामनांगौ ना सोलोंग्रोदोंसो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा उनावहाय मोजाङै मोसानोसै आरोना रोङा मोनथारदों आरोना लोगोफोर जि खरा मोनखादों
सैमाया जालांबाय होननोसै टिं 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 रोंलासो आं खिथु समाव जाबाय मेंबाय आरोना लोगोबो जि खराखामोन सैमाया जालांबाय ओइ बै नखराव मानसि दंना गैया सैमाया जालांबाय टें टिं टिं टें टिं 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 ओइ बै नखराव मानसि दंना गैया दाउआ जालांबाय बै नखराव मानसि दंना गैया सैमाया जालांबाय रोंला आरोना आङो सोलोंबावनोसै दसेनो ओमफ्राय दाहाय जानोसै आरोना मोसानोसै दाहाय सर्टखौबो नुखागोन लोगोफोर आङो सर्टखौनो फार्स्ट हगारखागोन आरोना इउटुबाव नोंथांमोना नायबानो जाबाय आङो लिंक होनानै दोनगोन आरोना डिसक्रिपसनावहाय नोंथांमोना थांना नायबानो जाबाय जाबाबो जायाबाबो बैथिं थांसैलाय आरोना लोगोफोर हाला हायो उदै साजोबो माथो बैथिं थांसै बानायनोसै जागोनथ' आरो ओइ है हिना गैया आइ मा खालामदों हिनालाय बा दाउ सावदों ए आलासि दं थाफ्ले बना जौ लोंदों नुहुरानो खोमसि नुहुरा लाजानो गिलायबावो ओइ दैसासो दोरफांबाय थानो सा बैयाव बानायहैनो माने एसे गाहाय लादो माबायानो गाहाय जाबायबा नङा बेखौ खोथा लाया नङा दहाय खाथियाव फैगोन ए औ जाबाय दा जाबाय बबे रावबो फैयाखै मोजां मोजां थादोंहाय सिख्लाफोरखौ फैगौ माने गोमोरबाय मिनिट गैयाना जोंनाव मादैयाबो मोनसे मोसादो आङो आं गोदोनिखौसो रोङो आयुहाय मा ओरै खालामनाया बेखौल' रोङो आं नोंनिखौ बेस्ट मोनदों गामसा गानना मोसानाय नुबाय कमेन्ट हरलायबावदोंसो आङो ए नुबावाखैनो आङो आंनि कमेन्ट हरनायखौ नुबावाखै गामसा दुखु मोनबाय आं दुखु मोनबाय मोजां मोजां बिराद ओइ हा र' बानायना होनो फन खालामा गारा मानो खाराखै होनबाय थाबाय नामा लाला बैयाव माथो मोजां हाबनायाव बानाय होननाय जाबाय ओरै हाबनायाव खोमसि जासिगोन बानाय होना गैया आंखौ होननाया खबरखौनो लाला रायलायग्रायाबो खालामनानै बानायगासिनो आरो दै लोगोफोर मोजां नुबाय बे सिनारिखौ आं चेनेल नामखौथ' खोन्थाखाबाय गाय एम्बो मय चेनेल बिसिना मा होनोमोनलाय फेसबुक पेज आरो ओमफ्राय आंना पेजबो दङ आङो दाङा आरोना दाङा माने आङो माने दाङा माने ओमफ्राय इउटुबाव बांसिन थायो आङो बेयाव होयो आरोना बिसोरो मोनबाय थायो आरोना इउटुबावहाय बानायग्रा बानायगोन एवनो आयदा
रिल्स मास्टार गोजा बोरो नुफेना नुदिया रिल्स बानायग्राफोरखौलाय बोरो नुदों बोरैबा नुदोंना नुदों नै मा जाखो जायाखै नुदों मालायनिखौनो एसे खावनानै हगारफानोसै आरो आंहा रोङा नालाय आयौ नोंहा बिदिसो ब्लग लादां दिनै जि गोबाव जाबाय लायो ब्लग लादां ब्लग लादां गोबाव जाथारबाय मा हमनो हमना होबालाय हमजा लुगैनाय रायलायबावो दाबो खेरा जादों नामा गेदा जाबाय बुरजा ओमफ्राय नोंहा रागा जोंदोब्रा आंजों जि दुसु मोनदों औ दे हमना होलाय जा बिदि थानांगौ ओइ सनाखौ लाहोलाय नोंनि मबाइलखौ सनाखौ लाहो सोरखौ ओमफ्राय ओंखारफिनथारनानै एखनबा मोना होननानैसो ओंखारलायबावो एसे ओंथि जाना दं ओरैबा नुखायोना आं बिदि संगोनहाय आखाइजोंनो हमस्रागोनहाय बारा ओरै जानजि दे मिनिट होखादो जाखाबाय माथो मोजां लानो हागोन आरो नोङो मोजां ओंखारदोंमोनहाय दानफिनलाय देला दानफिनलायखौ दानफिनलाय ओमफ्राय उनावबाथाय जाफिनासै Ready? Ôi này xin ra hả bố? Ôi này thốn năng rồi. Mà sao xin đấy? Đi vào rồi thốn ra gần nào mà gần. Challa xin bê hang. जाला आरोना लोगोफोर इसिनानो बानायबाबो ओमफ्राय आंहा गैया मोसाथ'बावाखैनो आरोना लोगोफोर ओमफ्राय गैला सान हाबलांबाय मोनालांबाय आरोना लोगोफोर माला बानायनो मोनबावो होननानै सिन्था जादों आरोना आङो ओमफ्राय मेथाइ दामबानो खर' गोदोना मावग्रा जाबाय लोगोफोर रिल्स बानायनो लाजिनायबो बारा गैला आरोना लोगोफोर आङो फेसबुक पेजावबो हगारो आरो आंनिया ओमफ्राय इयावबो हगारो आरोना लोगोफोर थांनानैहाय फल' खालामहैथां आरोना मा होनो मन्जिता बसुमतारियानो आंना इउटुबाव जानाम होदों बेनो आरोना सार्च खालामनानै नायहैबानो मोनगोन आरो लोगोफोर फल' खालामहै लोगोफोर मोसानांसिगोन दे मोसानोसै दे लोगोफोर दोनथ'नोसै दसे आं दाहाय लाफिनगोन आरोना हेल' लोगोफोर मा होनो रिल्स गैया बानायनो मोनासै हमना होबाय थानानै ओमफ्राय आङो लोगोखौहाय ओंखाम जाहोनो नागिरदों आरो ना दा मोनायाव आलासि जाहोनो नागिरदों हजों थांसिगोनखाय हजों गोजानाव थायो आरोना इयो खामानि मावनो ओमफ्राय थांसिगोनखाय आं बेखौ ओंखाम जाहोहरनो नागिरदों आरोना ओमफ्राय आइनो खरस लायनो फैसा होबोनो आइया अबाव थांदोंथाय होबोनो मोनासै आरोना उफ ओमफ्राय आं दायो न'आव थांफिनबाय आरोना फैफिनगोन गैबावासो दा न'आवनो हा बैयाव मोसादों बैयाव औवाबारियाव बैयाव सानै मोसागासिनो न' सहैबाय आं फैसा होनानै आङो बानायफिनगोन आरोना लोगोफोर आइ बबाव थाङामोनथाय नुहुरबाय आं दासो फैदों खोमा उइ सफैबाय आइ गावसोरसो हाजों थांदो माबा सेन्टाराव नों थाङा ओंखाराखै आं ओंखाराखैथ' थांना फैदो दहायलाय बबाव थाङा नागिरबाबो मोनलायो आं मैगं खायनायानो बबाव साफर लाफा
पापर ओमफ्राय सबाय अमा बेदर बेसे थोयोथाय दंखायो पापरा दंखायो ओंखाम जाग्राया ओंखामजों जाग्रा पापरा रिं पापरा थै रिं पापरखौ जाया ओंखामजों जाग्रा ओमफ्राय मा नांगोन भाजि जानो माबाफोर मैगं लाबोलागोन ओमफ्राय गाहाबो खामानिसो मावलागासिनो आलासि दङ बेदर सावलागासिनो दाउ सावगासिनो थांफिनसै आं दा थांदो सफैफिनबाय आरोना आङो लोगोफोर दहाय साननि भिडिअखौहाय लाबाय थायासै आरोना आङो सानाव भिडिअ लाबाय थायासै ओमफ्राय आं दहाय होनदोंमोन ना आङो लोगोखौहाय जाहानाव आलासि जाहोगोन होननानै ओंखाम जाहोनो होननानै ओमफ्राय दायो बेखौनो जगार खालामगासिनो आरोना मा होनो नै दायो थिंखल सेरदों आरोना आङो दै सरगासिनो दै फुदुंनो नागिरदों आरोना ओमफ्राय बिदिनो बाजैया ओंख्रि संगासिनो ओमफ्राय ओरै आइयाबो मानामुनि अमा बेदर एवनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं बाहेरायावहाय अर जरायबाय आरोना बाहेरायावनो संसै आरोना अरदाबा मोनसेल' नालाय ओंखाम संग्रायावहाय गेसाबो जोबनानै दङ नालाय बाहेरायावनो संनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै अर सुना होबाय आङो दैखौबो सरखांबाय आरोना फुदुंनोसै दा नै बेखौ मोनबा ओमफ्राय नायदो जोंना साराया माबायदि जानानै दङ मोजां फुनाय जायाखैमोन आरोना खारा एकदम बोलो होनानै फुबाबो बालाजों फुबासो खारो ओमफ्राय बालाजों फुवासै खोमा नै मेगन गोनांलाय जानानै थाबाय आरोना लोगोफोर थैखानोसै आं ओमफ्राय नुनानै गललायबावसोबा मेगन थाइनै गोनांलाय ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरोना मा होनो सबायजों बयलार संनो नागिरदों आरोना ओरैहाय संगासिनोखा आरोना बाजैया ओंखाम संग्रायावहाय गैया ओमफ्राय आंहासो आलासि लेंहरदों ओमफ्राय आंहासो जेबो मावाखै आरोना फैखागोनसो ओमफ्राय थाव हरखाबायमोन आरोना आइया अराबो जि मोजां जोंबाय आङो बेखौ जानथा गोजौ नालाय आङो एसे हायेरखुना होदों आरोना ओमफ्राय आइया पियास हानानै दोनदोंमोन बेखौ बावबाय ओमफ्राय आं लायनो थांदों आरोना पियास हाखाना दोननायखौहाय ओरैलाय नैबेनो मोनबाय आरोना ओमफ्राय आं बेखौ हैनोसै बिमानो दा रेडि जाखांजोब्बासो लेंहैनो थांनोसै आरोना आङो लोगोफोर नै दैयाबो बुंबाय जि फर गयो आरोना दाख्लैसो बानायनानै जादों जि गोबाव जाबायमोन मास मोननै ना मोनसेयानो जाबायमोन आरोना लोगोफोर फिल्टार गाज्रि जानानै थानाया अरा जि मोजां जोंखाबाय आरोना ओमफ्राय नै दायो हरबाय आरोना बेदरखौ मानामुनिजों एसे होद्लागोन आरोना लोगोफोर दहाय खादोंमोन आरोना आइया जों रिल्स बानायहैबा खादोंमोन आरोना बेजोंनो संसिगोन आरो एवसिगोन आरो माने भाजा जाहैबाय बियो ओमफ्राय नै आङो दहाय बिदिनो सालाद बानायनो गाजर ओमफ्राय मा होनोमोनथाय बे मोनसेया गोजाया बेखौहाय हानानै दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय नै दायो आङो हाबाय आरो माबाबाय मा होनो मिहि खालामबाय आरोना बे माबाजों हख्रग्रायाबो बारा मोजां नङा आरोना जि खस्थ' होखादों आङो नैबे गोजाया थैबायदिया बेखौ आं बावबाय नामखौनो दे बिदिब्ला नायलांदो लोगोफोर आं ससे सलासो लानानै होनोसै आरोना ना लोगोआ भिडिअआवहाय नुजानो बायो ओंखायनो आङो भिडिअखौबो लायासै ओंखाम जानायाव ओरैनो एसे लासाबबाय नायदो जाबाय आरोना लोगोफोर नै होदो नांगोन आरो आंखौ लानो
दायो जाखांबाय दोनहैनानै फैबाय आरोना आं भिडिअखौनो लानो रोंदिया ओमफ्राय दायो थोरसि सुनोसै आरोना आङो नै थोरसि सुनोसै मानजिखांबायमोन आरोना आङो ओमफ्राय भिडिअखौ लानो बावदोंमोन ना आङो ओमफ्राय दायो लाबाय आरोना सुनायखौ लानोसै सुखांनानैहाय उन्दुनोसै आङो दाथ' टाइमाबो जाबाय हरनि 10:30 जाबायमोनदां 10:30 जाबायमोनदां 10:30 जाबायमोन बहुद टाइम जाखादों आरोना गासिबो उन्दुजोब्बाय आं हारसिंसो थोरसि सुदों आरोना लोगोफोर फुङावहाय थोरसि खालाय नुबाथाय बोरैबा मोनो आं गोसोखौ लोगोफोर ओंखायनो आङो सुखायो आरोना मोनायावनो स्र' सुनानै दोनो आरोना सुखांबाय लोगोफोर दायो ओमफ्राय आथिं आखाइ स्र' सुनानै उन्दुनोसै आरोना आङो थोरसियाबो बुरजा ओंखारथारो नालाय ओंखायनो फुङावहाय सुस्लाबनो हाया जायो ओंखायनो सुखानानै दोनो आं दे सुखांबाय ओमफ्राय दायो आथिं आखाइ फुगारबाय आङो बाय लोगोफोर उन्दुनोसै आंहा फुगारबाय आङो ओमफ्राय मोनायाव बिदिनो आथिं आखाइ सुखांबा आङो भेसलिन फुनो आरोना नै नायदो भेसलिन फुनाबानो जाया आरोना आङो मोजां मोना गुस्थियाव भेसलिन फुनो ओमफ्राय आथिङावबो फुनो बिदि फुननानैसो उन्दुखायो आरोना आं लोगोफोर एसेबो सुखुखाया आरोना फुनाबानो ओमफ्राय दायो उन्दुनोसै नै सासे उन्दुनानै दंखायो आरोना लोगोफोर बिनानाव इयो बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो आरोना बाय